थुंगानि सेथि बोसोरसालिया दुलाराय बर' हारिमु आफादनि बे दिनै खुंफुंनांगौनि थाखाय खुलुमबाय। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि थुंगा 27थि बोसोरसालि जथुम्मा बे नैबे सान्तिपुर हालामाव जानो थांगासिनो दङ चिरां जिल्लानि सिङाव आरो बे दिनै बिनि थाखायनो जोङो गिबि खुन्थिया जों गायसनबाय आरो बेखौ बे हाबाफारिखौ जाफुंहोदोंमोन बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां सायखं बसुमतारी लोगोसे बानजाय आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां डक्टर सांग्रां ब्रह्म दंफायोमोन लोगोसे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि मिरुनि फ्राय बिबानगिरि दंफायोमोन आरो जों गोजोननाय मोनदों जे देग्लायनि जा दुलाराय बर' हारिमु आफादनि 27थि बोसोरसालिया जथुम्मा बियो नैबे चिरां जिल्लानि नैबे सान्तिपुराव जानो थांगासिनो दङ आरो बिनि थाखाय मोनसे गोग्गोम बानजाय आफाद दाखानाय जाबाय आरो बिथांमोना दायो जोबोद गोसो होथाबनानै खामानिफोरखौ मावदों। बानजाय आफादनि जेसेबां साब कमिटिफोर दङमोन बेफोरखौबो फुल फ्लेजेड हिसाबै दाजोबखानाय जाबाय आरो बेयाव जों आसा खालामदों जे मोनसे जारिमिनारि जाफुंसार जथुम्मा जागोन। माबाफोर आलदा माबा थागोन नामा देग्लायनि आलादा बेबायदिहै औ जोङो खेबफ्रोमबो प्राय आर्टिस्ट मिट जों लानाय जायो जोंनि बर'नि गेजेराव जेसेबां आर्टिस्टफोर दङ मोसाग्रा खनग्रा एक्टर एक्ट्रेसफोर लोगोसे दामग्रा देग्रा बिथांमोननि मिट जों लानाय जायो देग्लायबो जों लादों बिनि अनगायैबो जोंनि बर' हारिमुखौ जों बोरैहाय फेहेरनो हागोन फोसावनो हागोन बिनि राहा हिसाबै जों मोनसे सेमिनार लाबावदों आरो बेयाव जोंनि आसाम आयेन आफादनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लागोन आरो गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै जोङो बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'खौ जों लिंखानाय जाबाय लोगोसे माननि आलासि हिसाबै जोंहा जायगानि एमपि सानै दंखायो रोंगोरा नार्जारि आरो जयन्त बसुमतारी बिथांमोनखौबो जोङो आलासि हिसाबै लिंखाबाय लोगोसे स्पेसियेल गेस्ट हिसाबै जोङो आसामनि मन्त्रि इउ.जि. ब्रह्म बिथांखौ जोङो मोनदों आरो जोङो दासिम जोङो हाबाफारिनि सायाव जों सावरायबाय थादों जों मा लानानै जों बेखौ बेसेबां हायो मोजां गाब होनो थाखाय कालारफुल खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादों